बियो मा बियाव बेसे डलार्स दङ $253 अब्ला सानना नाय सोर सैमा फाग्ला सोर अबेनि मुरखुआ बुंदों जे ससियेल मिडियायाव फैसा होआ होननानै बियो मा बियो जाबाय मास मोनसेनि खामाय आंनि बियो जाबाय मास मोनसेनि खामाय अब्ला सानना नाय $253 बेसे जायो इन्डियान रुपिसावहाय 18,000 टाका जायो मासाव अब्ला साननानै नाय सोर बुंदों नैबे भिडिअखौहाय नोंथांमोना रियेलिटिखौ मिन्थिनो थाखाय फुल नायलांजोब सो आदै आरो मादैमोन वेलकाम बेक वेलकाम आरो आं नोंथांमोननो दिनैहाय फेसबुक भार्सेस इउटुब सोर बांसिन फैसा होमारो दिनै आं नैबे भिडिअनि थ्रुयै आं गासिबो ए टु जेड खिन्थानाय जागोन सो गोबां मानसिफ्रा मा कनफिउज जायो फैसा होमारो होमारा जायबा मोनो बिसोरथ' मिन्थिखाबाय आं बेफोरबायदि मोन्दों सोरबाबा आरो साननो हागौ जे फैसा मोनग्राफोराबो इसोर बांसिन मोनो खोमादां बेफोरबायदि साननो हागौ आरोना गोबां मानसिफोराबो मा बुङो आं दिनै एसां मोनबाय खिन्थु बियो रियेलिटिबो जानो हागौ आरो रियेलिटिबो नङैबो जानो हागौ स' आं आदै आरो मादैमोनखौ आं नैबे भिडिअखौ फुल नायजोबनो थाखाय आं खावलायो आरो नैबे भिडिअखौ गासिबो फुल नायलांजोब अब्लासो रियेलिटिया मा मिन्थिजोबगोन जुदि बेखौहाय स्किप खालामनानै नायो नैबे भिडिअखौहाय नङाबा गुदि बिजौ जेबो मिन्थिनाय नङा नोंथाङा उनावहाय कनफिउज जाहैगोन जे बानायमारनांगोन ना बानायमारनाङा आं ससियेल मिडियायाव एबा ससियेल प्लेटफर्माव आं खामानि मावमारनांगोन ना मावमारनाङा स' आं आदै आरो मादैमोनखौ आं गुरैयै खावलायो नैबे भिडिअखौ पुरा फुल नायजोब आं गासिखौबो खिन्थानाय जागोन नैबे भिडिअआवहाय 1 लाख भिउसावहाय बेसे फैसा होयो 1 मिलियन भिउसावहाय बेसे फैसा होयो आरो फेसबुकआवहाय इउटुबावहाय बेसे फैसा होयो भिडिअ भार्सेस फट'आव आं नैबे भिडिअनि थ्रुयै गासिखौबो एक्सप्लेन खालामलांगासिनो आदै आरो मादैमोन नोंथांमोननोहाय स' आदै आरो मादैमोन आं स्क्रिन रेकर्ड खालामनानै नैबे स्क्रिनावहाय आं होगासिनो नोंथांमोनाहाय गोसो होनानै नैबे भिडिअखौ फुल नाय एबा आं जा खिन्थागोन नैबेयावहाय स्क्रिनावहाय नोंथांमोनाहाय गोसो होनानै नाय स' लेट्स स्टार्ट आङो थांग्रोनोसै फेसबुकआव राइट आं सिगां फेसबुकआव थांग्रोगोन ओमफ्राय आंनि नाम बेयाव सार्च खालामबाय आलु दे राइट नैबे फैबाय ओमफ्राय बेयावहाय मा नोंथांमोनाहाय गोसो होनानै खोनासं बेयावहाय आंना मोनसे माबा प्रफाइल हेज सम इसु आंना सिगाङै बे एनिथिं एमजिया हरदोंमोन नैबे इसुखौहाय ओमफ्राय दा बियो दाबो खाराबाबो मा बेयावहाय आंना इनकाम जागासिनो जायबा माने सिगां माने रेड जाजोब्बायमोन आं सिगाङावनो भिडिअ होदों दा माने बे खारजोब्बाय बुस्थुआ ओमफ्राय दा नैबे मोनसे भिडिअआवहाय खारनो बेखौहाय सम नांगोन 3 मास नङाबा 4 मास 6 मासफोरनि उनाव बिसोर खारगोन बियो स्टिल नो प्रब्लेम होमब्लाबो नोंथांनावहाय आर्निं जागोन स' आं नोंथांमोना आं खिन्थानि बेहाय मा आंनाव बेसे जानानै दं बेयावहाय एप्रक्स आर्निङाहाय जायबा माने डलारावहायथ' नुदोंना ओरैजाय दं एस बेयावहाय दा आंना बे मासनियाहाय खालि $16 जाना दं $16 ओमफ्राय आं डाइरेक्ट आं खिन्थाहैनोसै माबायावहाय पे आउटआवहाय नोंथांमोना आं खिन्थानोसै दा आंना माने बे डिसेम्बरनिहाय खालि बेयाव $60 जानानै दं $60 फेसबुकआवहाय आंना माने बे मोनसे बे प्रफाइल माने बे एनिथिं एमजिया जे हरनायनिफ्राय माने आंना एसे इसु जानानै दं बिनिखायनो मा आंना एसे खम हाबो स' आं नोंथांमोना आं खिन्थागासिनो आं फैसा मोनदोंना मोनाखै बे मासावहाय स' आं थांबाय ट्रान्जेक्सनाव ओमफ्राय दा आंना दा बेसे जमा जानानै दङ जानुवारिनाहाय आंना दा खालि $20 आं खामायनो हादों जानुवारियावहाय नोंथांमोना नायनो हागोन जानुवारियावहाय आं $20 खामायनो हादों डिसेम्बरावबो $20 ओमफ्रायो नभेम्बरावहाय नोंना $24 ओमफ्राय अक्ट'बरावहाय $13 ओमफ्राय इयावहाय गैला ओमफ्राय नोंसोरथ' आं सिगां आं फैसा मोनजोबखानाय नालाय बेफोरो नै आं सिगां बेसे मोन्दोंमोन 12-13 माने आंनाहाय 100आवहाय सेटिं खालामनाय दं नोंथांमोनाहाय माबायावबो $25आवबो नोंथांमोनाहाय फैसा मोननाय खालामनानै लानो हायो नोंथांमोनाहाय सेटिंखौ खालामनानै लानांगोन जेब्ला नोंथांमोनाहाय पे आउट गावनि डकुमेन्ट गावनि माने बेंक खाताखौहाय होगोन बै समावहाय उनावबो सोलायनो हायो नोंथांमोना बियो गावनि पार्सनेल खोथा ओमफ्राय आं माने 100 बारबासो आं मोनगोन दे 100 आं मिनिमाम आं 100 खालामखाथारनांगोन अब्लासो आंनि बेंक एकाउन्टाव फैगोन ओमफ्राय नैबे $113 आं बेखौ माने इसोर गासिबो ज' जानानै आं बेखौ सिगाङावनो मोनग्रोनायमोन आरो बेल' नङा ओमफ्राय आं सिगाङाव मोनदोंमोन नै $13 जाहैबाय ओरैजाय ओमफ्राय ओमफ्राय इयावबो दङ आङो बेयावहाय मा मोनदों $105 आरो आं बाखिखौ आं खिन्थाला नोंथांमोना नङाबा खर' गाज्रि जागोन बाखिफोरखौ उनाव आं भिडिअ नेक्स्टआव लाबोबाथाय खिन्थानि स' आं दा रायलायगोन
भिउसावहाय बेसे फैसा होयो राइट नोंथांमोना बेखौहाय गोबां खोनासंनो दरखारथार एबा खोनासंनो एक्साइटेड जानानै दङ स' आं नोंथांमोना खिन्थानि इनसाइडआव थांबाय दै इनसाइडआव थांनानै बे इनसाइडआवथ' बे माने फुलसुलनिसो बेफोरखौ बादो बेफोरखौ नागिरा स' आं कन्टेन्टआव थांनि कन्टेन्टआवहाय थांखांनायनि उनावहाय र' आं पुरा अल खालामनानै लानि बेखौहाय अल अके ओमफ्राय 1 लाख भिउसावहाय बेसे फैसा होदों आलुनोहाय आं खिन्थागासिनो नोंथांमोननोहाय 1 लाख नङा बेयावहाय 1.5 लाख भिउस दङ 1.5 लाख भिउस ओमफ्राय 2.5 लाख भिउसबो दं 2.5 लाख भिउसावहाय आंनि बेसे फैसा होदों सर्टआवहाय बेसेबां सर्टबो नङा दे बियो 2 ना 3 मिनिट फेसबुकआवहाय नोंथांमोनाहाय 3 मिनिटनि एसे बारा होथारनांगोन जुदि 3 मिनिटनि गाहायाव होयोबा फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा बियो मा सर्टआव थांगोन आजिखालि सेम खालामनानै होबाय फेसबुकआबो बेनो इउटुबाबो बेनो 3 मिनिटनि जुदि गाहायाव भिडिअ बानायबा बियो सर्टआवसो जागोन बियो लं भिडिअ जानाय नङा स' आं नैबे 2.5 लाख भिउसावहाय आं खिन्थानि नोंथांमोननोहाय आङो बेसे फैसा मोन्दों 2.5 लाख भिउसावहाय आं मोन्दों only $2.22 अब्ला सानना नाय only $2.22 बेयावहाय इन्डियान रुपिसावहाय 300 जानाय नङा 200 ताकाल' जागोन अब्ला सानना नाय जुदि बिनिनो नोंथांमोना जुदि फेसबुकआवहाय जुदि इउटुबावहाय जुदि नोङो 2.5 लाख जुदि भिउस लाबोनो हायोबा फेसबुकआवहाय माबायावहाय इउटुबावहाय नोङो $20 नङाबा नों $30 नों आरामसे खामायनो हायो नोङो इउटुबावहाय स' माने ओमफ्रायो इउटुबावहाय नों आरामसे खामायनो हायो ओमफ्राय मा सर्टआवहाय दै सर्टआवहाय एथ' माने सर्ट होनबाथाय जोंना मा सर्टआ आरो मोनसे दं मोनसेया 3 मिनिटनि गाहायाव नोङो 2 मिनिट नों 30 माने 2 मिनिट नोङो 55 सेकेन्डस बेफोरबायदिबाबो नोंना सर्टआव थांगोन ओमफ्राय मा नोङो 1 मिनिट जुदि नों रिल्स बानायोबा 1 मिनिटनि गाहायावबो नङाबा 30 सेकेन्ड बेफोर जुदि रिल्स बानायोबा नोङो र' आं खिन्थानि आंनावहाय माने रिल्सआहाय अबे भाइरेल जानाय दं रिल्सखौ आं खिन्थानि नोंथांमोननोहाय सिगां र' सिगांना बिराद दंमोन र' रिल्स भाइरेल जानाय दा अबाव थांखो दा अबाव नागिरनानै मोनो आं करियाननि खानायखौ होनि र' आं करियाननि खानायाव बेसे थांदोंमोन 1.5 लाख आं फट'आवबो खिन्थागोन दे आं फट'आवबो बेसे फैसा होयो फेसबुकआवहाय आं फट'खौबो आं खिन्थानाय जागोन नोंथांमोनहा सिगांना बिराद रिल्स भिउस थांदोंमोनलै अबाव थांजोबखो ब्रा भिडिअफ्रालाय बेवहाय थांदों नै 1 मिलियन आंना मोनसे रिल्स थांदों नैबेहाय दै भिउसाहाय बे बेलेगनि भिडिअमोन ओमफ्राय इखौ आं मा खालामदों नोंथांमोना नाय बेवहाय बेसे डलार्स मोनदों आं नोंथांमोननो खिन्थागासिनो बे जास्ट आं कमेडि टाइपनि आं बानायदोंमोन जास्ट आं बिखौहाय मा आं कमेडि आं टाइपनि बानायदोंमोन इयाव बेहाय 10,000 लाइक फैदों सियारा 150 कमेन्टआ बादो ओमफ्राय बेवहाय बेसे आं आर्निं खालामदों नै $10 only $10 होदों फेसबुकआवहाय 1 मिलियन थिगानो भाई फेसबुक इउटुबावथ' 1 मिलियनसोआवहाय एसेबो होबावा 1 मिलियनसोआव नोंनो फेसबुक माबा इउटुबावहाय बेसे होगोन मिन्थिगौ 1 मिलियन भिउसावहाय नोंनो थाइसे डलारबो होबावा मिन्थिबायना $1 होबावा $1 होगोन जेने तेने होगोन खिन्थु $0.92 बेफोरबायदि नोंनो होगोन इउटुबावहाय सर्टआव माने खामानि मावनानै जेबो लाबानो गैया नोङो इउटुबावहाय बे एकदम बेकार सर्टआवहाय जुदि नों लं भिडिअ जुदि होनो हायोबा नोङो नोंनि गोलाव भिडिअहाय नोंनि रेजलिउसना बेसे गोलाव नोंनि भिडिअआ बेसे गोलाव बेसे मा नोंनि मेटार गोलैयो आरो नों जेसेबांखि नों गोलाव भिडिअ होनो हागोन फेसबुक माबायाव इउटुबावहाय जेसेबांनो नों भिउस लाबोनो हागोन गोलाव भिडिअ होनानै नोंना गोलाव भिडिअआव खमसेबो नोंना 10-12 हाजार भिउसबाबो नोङो $10-5 नों आरामसे नों खामायनो हागोन 10-20 हाजार भिउसावहाय मिथिबाय जुदि नोंनि भिडिअआ 10-15 मिनिट जुदि जायोबा स' आरो मादैमोन स' आं बेखौथ' खिन्थाखाबाय सर्टनिखौहाय स' आं नोंथांमोन आं दा मा खिन्थागोन फट'नि खिन्थानि आङो फेसबुकआवहाय फट'आव रियालिटिया मा एक्सुवेलि फेसबुकआवहाय रियालिटिया मा फट'आ आं खिन्थानि आंना फट'आवहाय मोनसे भिउस र' फट'आवहाय बोरै आंना इनसाइडआव थांबाय बोरै फट'याव नुजोबखागोन दा र' आं फट'खौ आं बारा खिन्थादे आं मोनसेल' खिन्थानाय जागोन ओमफ्राय नैबे माने भागिन होनाय आं मोनसे माबा फट' आं दाख्लै आपल'ड होदोंमोन बेयावहाय बेसे
माबा थांदों बेसे रिच माने मानसिफोरनो सहैदों बेयावहाय सहैदों 55,740 मानसिनो बेवहाय मा रिचखौ थिनहरदों बेवहाय बेसे मानसिया लाइक खालामदों माने गोबां आलुजोंहाय गोबां दुश्मन मानसिफोर दं गोबां दुश्मन मानसिफोर दं माने बेवहाय भिउसआ बेसे थांदों 74,740 भिउस थांदों मिथिबायना बेवहाय लाइकआ बेसे खालि 400 लाइकआ अनलि 400 शेयार जेबो गैया लाइकआ कमेन्टआहाय 10तासो दं खोमा ना बारे किन्तु इयावहाय बेसे डलार सोदों 400 लाइक्सआवहाय डलार बेसे होदों आंनो 3.48 रुपिस 2.48 रुपिस अब्ला सानना नाय बांसिन नोङो जुदि नों 400 लाइक्सआवनो जुदि नों एफोरबायदि मोनदोंबा नों 400 लाइकआवनो जों जुदि नों एफोरबायदि मोनदोंबा अब्ला नों सानना नाय 10,000 20,000 1 लाख भिउस मोनग्राफ्राहाय 1 लाख फट' माने 1 लाख 1.5 लाख लाइक मोनग्राफ्राहाय बर'आवथ' गैया एफोरखौ बादो दं सोरहाबा फट'फ्राहाय भाइराल जायो बर'आव 10,000 गाहाम भिउस फैनायबो नुदों सोरखौबा हिन्जावफोरनो बिथांमोना मा गावनि बिसोर बेसे खामायदों आं बर'फोरनि गेजेरावहाय आं रायलायाखै आं हिन्दीफोरनि गेजेराव रायलायदों बिथांमोनाहाय नोङो साननोबो हानाय नङा जे फट'आवहाय बेसे बनास होयो नैबेहाय जे फट'आवहाय बनास होयो फेसबुकआवहाय बनासखौ बांसिन होयो मिथिबायना 1.5 लाख भिउसआवहाय 1.5 लाख लाइक्सआवहाय नोङो खमसे खम नोङो फेसबुकआवहाय नोङो मिनिमाम नोङो 500 नों डलार बाबो नों खामायनो हागोन आरामसे नों 500 डलार मिथिबायना 500 डलार बा बेसे जायो मिथिगौ 40,000 माने 39,000 जायो अब्ला सानना नाय बैफोरबायदि जुदि नों फेसबुकआव जुदि नों फट' आपल'ड खालामबाय थायोबाबो भिडिअ'आव माने बिराद खम होयो फेसबुकआवहाय माने लाबानो गैया भिडिअ'आवहाय बिराद खम मिथिबायना लं भिडिअ'आवहाय बिराद खम होयो सर्टआवहाय नोङो 1 मिलियन 2 मिलियन 3 मिलियन 5 मिलियन लाबोनो हायोबासो नों एसे बुरजा फैसा मोनगोन फेसबुकआवहाय ओमफ्राय बेयाव मा नोङो जुदि नों फट'आवहाय जुदि नों एफोरबायदि जुदि भिडिअ जेरै मिलियन्स लाबोयोना एफोरबायदि जुदि लाबोनो हानाय नङा सथिबो नों लाख थाखा नों आरामसे खामायनो हागोन लाख थाखा नोङो मिथिबायना स' आं दा इउटुबनिखौ आं दा बुंथ'ला इउटुबनियाथ' आंनावथ' इउटुब गैया नालाय दा आब'नावसो दं आब'नावबो आं आब'नि मबाइलजोंनो आं स्टार्ट खालामदों आं नुखाजोबखाबाय ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअ आं लाबोगोन जे गोलाव भिडिअआव बेसे फैसा होयो इउटुबआव 50,000 भिउसआवहाय बेसे फैसा होयो इउटुबआ 10,000 भिउसआवहाय बेसे फैसा होयो इउटुबआ 1,000 भिउसआवहाय बेसे फैसा होयो इउटुबआ गासिबो दंजोबखायो बे नैबे मैदेर वाइटिनि मबाइल बिनियावहाय आं मैदेर वाइटिखौहाय नैबे चेनेलनि बागै आं गासैखौबो आं खिन्थाजोबगोन उनावहाय दा नैबे भिडिअआहाय गोलावथार जागोन आं बिनिखायनो बेवहाय खिन्थाला स' नोंथांमोनाबो बरिं मोनगोन आं नेक्स्ट भिडिअआवहाय मैदेर वाइटिनियावहाय बेसे खामाय जायो सर्टआवहाय बेसे मोनो आरो लं भिडिअआव बेसे मोनो आरो बेसे भिउसआव बेसे फैसा मोनो आं नोंथांमोना आं खिन्थागासिनो नेक्स्ट भिडिअआवहाय आदै आरो मादैमोन आंनि फंबाय बिनानावमोन जायबा गोरलै गथ' बिथांमोनाबो कमेन्टबो जायो जे आं भिडिअ बानायनांगोन ना नाङा स' नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोनाहाय ससियेल मिडियाखौहाय फेसबुक एबा इउटुबखौहाय एबा इन्सटाग्रामाव फैसा मोना दै बुस्थु प्रमोसन खालामबासो फैसा मोनो ओमफ्राय बेखौबो बानायजायो बेफोरबायदि खोथा नङा स' आं स्टुडेन्ट बा जायबा गोरलै गथ' जाफुंबोबाय थादों नोंथांमोनखौ आं मोनसे खोथा बुङो नोंथांमोनाहाय ससियेल मिडियाखौहाय पार्ट टाइम जब होननानै सानना लानो हायो नोंथाङा जुदि एसे टाइम मोनदोंबा जास्ट मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय नोंथांमोनाहाय जा टेलेन्ट दं बेखौहाय खिन्थानो हायो बेफोरबायदि नङा जे ससियेल मिडियाआव नांथाबबाय था होननानै मिथिबायना नोङो जेब्ला नों पार्ट टाइम खालामनानै लायो गावनि ससियेल मिडियाखौहाय एबा नों हेबिट खालामनानै लायो जेब्ला नोङो भाइराल जायो जेब्ला नों फेमास जायो जेब्ला नों खामायनो लागोन फेसबुक इउटुब माने ससियेल मिडियानिफ्राय अब्ला नों मा फरायनायखौबो नों गारनो हायो नों उनावहाय आरामसे नों भिडिअ बानायनानै नों जाबाय थानो हायो नों गावनि लाइफ टाइम केरियारखौ नों बानायनानै लानो हायो दा गिदिर इउटुबार नोंथांमोना बेखौ मिन्थिनाय नङा जानांगौ जे आं गिदिर आं हिन्दी आवलाफोरनि आं खोथाखौ बुंनि बिथांमोनाहाय साख्रि मावनायाहाय बेसे लाइफ टाइम माने मा जेब्ला पेन्सन मोनसान्दि बे बोरायजासिम जेब्ला साख्रि मावो बैबो मानसिया मा एसे गावनि न' बानायनाय गारि बायनो हानाय नङाबा फिसा फेनला मोनसे माने दखान खुलिनानै दोननाय नङाबा हा बेफोरबायदि बायनानै दोननो हायो खिन्थु इउटुबार नोङो जुदि ससियेल मिडियाआव नों जुदि खामानि मावनो हायो नों 4-5 बोसोराव लाइफ टाइम नों
साख्रि मावनानै बेसे खामायगोन बेखौ मा इउटुबारफ्राहाय एबा जायबा ससियेल इनफ्लुएन्सार बिसोर मा 4-5 बोसोरावनो खामायनो हायो बैफोरबायदिबो रेकर्ड दङ इउटुबावहाय आरो गोबां मानसिफ्रा खामायगासिनो हिन्जावलाफ्राहाय स' ससियेल मिडियाखौ नोंथांमोनाहाय पार्ट टाइम जब होनानै साना ला बेफोरबायदि खोथा नङा बे एग्जामसो मिथिबाय ना नोंथाङा जेरै एग्जामावहाय फरिखा होबाथाय पास जायो फेल जायो बैफोरबायदिसो ससियेल मिडियाबो नोंखौ जे दिखोथारगोन बेफोरबायदि खोथा नङा मिथिबाय ना नोंना खाफाल नांगोन नोंनाव टेलेन्ट नांगोन जुदि नों ससियेल मिडियाआवहाय फैसा खामायनोबा जाला मालाबा जाया नोंनाव जुदि टेलेन्ट दङब्ला नों खामायनो हागोन फरिखा होनाय बायदिसो नों गोलैनोबो हागौ नों गोजौआव थांनोबो हागौ बेफोरबायदि खोथा स' मोननैखौबोहाय पार्ट टाइम होननानै साननानै ला स' आं आदै आरो मादैमोनखौ आं मोनसेल' आं रिकुवेस्ट खालामो जे अननानै नैबे भिडिअखौहाय प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो चेनेलखौहाय भिडिअखौहाय लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरो जायफोरबा गोदान फैदों नुसनफ्लांदों नोंथांमोनाहाय बिना साबस्क्राइब खालामालासिनो बिना लाइक खालामालासिनो प्लिज दाथांथार आरो जायफोरबा अनो नोंथांमोना प्लिज हायोबा शेयार खालामनानै हो लाइक शेयार साबस्क्राइबार खालामनानै गालांथार मिथिबायना स' आं मानोना नोंथांमोना साबस्क्राइब खालामबासो आंबो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो साहस मोनो नालाय स' आं आदै आरो मादैमोनखौ आंनि बुंनायावहाय माबाफोरबो माने बुङाखैबो जानो हागौ एबा माबाफोर बुंनो थालांदोंबो जानो हागौ स' नोंथांमोना आंनोहाय नैबे कमेन्ट सेक्सनावहाय सोंनो हागोन आं गासैखौबो रिप्लाइ होगोन आरो नेक्स्ट भिडिअआवहाय मानि सोमोन्दै भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोनाहाय आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिन्था साजेस्ट हो आं बिनिनो जाय नोंथांमोनाहाय जा साजेस्ट होयो जा सोंनो गोसो सोंनो हागोन आं बिनिनो आं भिडिअ आं मोनफा मोनफा लाबोबाय थागोन मानोना आं नोंसोरनि थाखायनोथ' दंना आरो आं कमेन्ट रिप्लाइ खालामनो थाखाय आंनो नायदो कमेन्टखौहाय बे मैदेर वाइटिनिखौबा आंनो नायो आंनो रिप्लाइ खालामजोबो बेबो सम खालामो खिन्थु बांसिनानो आं खालामो स' आदै आरो मादैमोन आं गासैनोबो आं रिप्लाइ होजोबगोन आरो जा सोंनो गोसो सोंनो हागोन आरो भिडिअ जायबा रोङाखै नोंथांमोनाहाय आंनो बुंनो हागोन जे आं बेफोरबायदि आंना एसे कनफिउज जानानै दङ नोंथाङा भिडिअ लाबो आं निस्सय लाबोगोन गासैनिखौबो स' आदै आरो मादैमोन भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथार जुदि गोदान फैदोंब्ला थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ